सिगाङाव आफा इसोरखौ धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसे आदाखौबो धन्यबाद होदों आं। आंनि बुंनांगौआ बेनो, आङो 3 थारिखनिफ्रायनो जाजेनदों। 3 थारिखनिफ्रायनो जाजेननानै आंखौ थुक्राझाराव लांदोंमोन। थुक्राझारनिफ्राय लाबोनानैहाय बेनि मुलिजोंबो जानानै हामाखै आरो सिभिल हस्पिटालाव जों बङाइयावबो लांदों खननै, मुलि बिनिजोंबो जायाखै, हामनायखौ मोनाखै आरो बेजोंबो हामिनि आरो आरायग'आवहाय लांबावदों आंखौहाय, आरायग'आवबो सिखाजानायखौ मोनाखै आरो आरायग'नियाव थांखांनांदो आगस्टिनावबो लांबावदों आंखौ, आगस्टिनिजोंबो हामनाय मोनाखै। दा ओरैबो हामिखाय राहा गोमानानैहाय आङो माजों हामगोन माजों हामा, आदाखौ थाब गोसोखांनानै आङो फन बुहोनानै आदा बिपिन नार्जारिखौ फन बुहोनानै आङो बेजों आर'ज खालामजाबाय। आर'ज खालामजाला आङो बारा जाखाबायमोन, थानायले मोनखाबायमोन आं। ओमफ्राय दायो आदानि बिनायजों आंनि बारा जानाय हां सरथेनायाबो, हांआबो गैखालिमोन, रावाबो गैखालिमोन आं। आदा बिहरनानैहाय आदाया आमेन होननायजों आंबो आमेन होननायजों लगे लगे आंनि हांआबो लावदों। ओमफ्राय रायलायनोबो हादों आं, लावथिबो थुनांसैमोन। लावथि थुनायखौबो आं हरावनो गारदों। इसोरनि साखानायखौ आं बेयावनो बिराद मोनदों आरो बेनिखायनो हाजासे इसोरखौ धन्यबाद होदों। मुलिजोंथ' आं हामखायाखै, इसोरासो आंखौ सोखाखादों। बेनिखायनो आं हाजासे धन्यबाद होदों इसोरखौ आरो आदा बिपिन नार्जारिखौबो धन्यबाद होदों। ओमफ्राय किडनिनाबो एसे गेदेर जाखाबायमोन, स्ट'ना गोलाव जाखाबायमोन, ओमफ्राय आरो टिउमाराबो गेदेरसैमोन। बेखौबो डाक्टारा अपारेसन खालामनांगौ होनदोंमोन। ओमफ्राय ओरै थुक्राझारावबो एक्सरे खालामहैबाय, बेयावबो ओंखारबाय। ओमफ्राय ओरै आरायग'आवबो एक्सरे खालामहैबाय, बेयावबो गिदिर ओंखारदों। ओमफ्राय बेखौबो आङो आदाजों बिजाहरबाय, बिजाहरनानै नै दाखालिबावै आगस्टिनाव एक्सरे खालामहैबाय। बेबो दा किडनिनिबो टिउमाराबो गैले आरो इसोरनि अननायावहाय। बेनिखायनो आङो इसोरखौ धन्यबाद होदों, हाजासे आदा बिपिन नार्जारिखौबो धन्यबाद होदों। गागोन दे, गायो। ओमफ्राय नोंनि इसोरा आद्रा उद्रा सोखाग्रा इसोरना। इसोरनि सोखानाया सिर' जेरैबायदि आदाया आंखौ हरावहाय 12थाव आर'ज खालाम होदों, बेबायदिनो आं 12थावबो सिखांनानै आर'ज खालामदों। ओमफ्राय जों हौवा हिनजाव मिलायनानै फास्टिं थादों। थानांगौ, थानायनि गेजेरजों बे हराव आर'ज खालामनायजों फास्टिं थानायजों प्रमान मोनदों आरो। दा आङो गोबां दङ, माबा किडनिनि, अन्थाइनि, सुगारनि, टाइफयडनि ना, ओमफ्राय गथ' मोनैफोरनिबो दङ। गोबां दङ। बेनिखायनो फोथायनायानो ना, जेब्ला इसोरखौ सिगाङो, इसोरनि बिथोन बायदि मानियो, होमब्लानो गाव गावनि दाय गोरोन्थिफोर जेब्ला खुला भाबै दोनखोमाजासे इसोरनो होयो, बिसोरनि बेमारफोरखौ इसोरा सोखायो। सोर सोखायो? गोथार जिउआ सोखायो। अपारेसन खालामो। दे, हामबायसै दे।